आंनि YouTube चेनेलाव गुबुन मोनसे थुलुंगाथाव मेसेज बेखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। सुमि बसुमतारी बिथाङा सासे फरायसुलि गोबाव समनिफ्रायनो आंनि YouTube चेनेलाव आं आपल'ड खालामनाय भिडिअफोरखौ नायनानै बिथाङा थुलुंगाखांदों आरो बिथांनि थुलुंगाखांनाया आंनि थुलुंगाखांनाय। बिथाङा गावनि मेसेजाव मा लिरदों आङो नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै होनो सानबाय। सुमि बसुमतारी सार, नोंथाङा बेस्ट टपिक मोटिवेशनल भिडिअ लाबोनानै जोंनो गोसोआव हाजासे थुलुंगा होनायनि थाखाय लोगोसे जिउनि सोरां लामा आरो जिउआव मोजाङै दावगानो बेस्ट गुड मोटिवेशनल होबाय। बेनि थाखाय सार नोंथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय, लोगोसे खुलुमहरनाय थाबाय। फरायसुलिफ्रा थुलुंगा मोनोबा आंबो थुलुंगा मोनो। नैबे ओरैबायदि मोनसे सम, ससियेल मिडियानि मोनसे सम, जाय समाव जोङो जोंनि आखायाव थानाय स्मार्टफनाव दसेनि गेजेरावनो पलिउटेड मेसेज, पलिउटेड फट', पलिउटेड भिडिअ, जाय भिडिअखौ जों नायनो हाया, जाय भिडिअखौ जोङो नायोब्ला जोंनि गोसोआव गुलाय गुजाय फैयो, जाय मेसेजखौ फरायोब्ला जोंनि गोसोआव गोनो गोथो जायो, जाय फट'खौ नायोब्ला जोंनि गोसोआ गुबुंले जायो, गाज्रि जायो, बेबादि मोनसे सम आरो बेबायदि भिडिअ, फट', मेसेजआ जोंनि आखायाव थानाय स्मार्टफन बेयाव दसेनि गेजेरावनो फैयो। बेनिखायनो बैफोरबायदि पलिउटेड भिडिअ, फट', मेसेजनिफ्राय साफ्रोमबो फरायसुलिफ्रा सांग्रां जानांगौ आरो गावखौ मोनफ्रोमबो साइडनिफ्राय, मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय नाख्रेबनाय जाय थासारि, जाय चेलेन्जेस, बेफोरनिफ्राय बोरै बारग'होनो हायो गावखौ, बेनि थाखायनो जोंनो बयनोबो थुलुंगा नांगौ। फरायसुलिफोरनि थाखायल' नङा, थुलुंगाया जों बैसोगोरानि थाखायबो नांगौ, फोरोंगिरिनि थाखायबो नांगौ थुलुंगाखौ। थुलुंगानि थाखाय जोङो भिडिअ, मोटिवेशनल भिडिअ जों नायनो हायो। थुलुंगा मोननो थाखाय जोङो मानसिफोरनि जिउ खौरांखौ जोङो फरायनो हायो। थुलुंगा मोननो थाखाय जोङो बिजाब फरायनो हायो। थुलुंगा मोननो थाखाय जोङो गोरों मानसिफोरजों जोङो इन्टारेक्शन जानो हायो, सावरायनो हायो। थुलुंगा मोननो थाखाय जोङो बिमा बिफाजों ज' ओंखाम जालायनानै, ज' साहा लोंलायनानै जोङो सावरायलायनो हायो। बेनिफ्राय समाजनि माखासे समफोराव, समाजनि माखासे जायगाफोराव मेल मिटिं जायो, माखासे समफ्राव बिब्दिनो सावरायनाय जायो, कनफारेन्स जायो। बैबादि जायगायाव थांनानै जोङो सोरबादि फुंखा सुबुङा, सोरबादि दैदेनगिरिया माबायदि थुलुंगाथाव बाथ्रा बुंदों, बेफोरखौ जोङो सायख' बासिख' मोजांखौ जोङो लानांगौ आरो गाज्रिखौ जोङो ज्राब गारनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गोसोआव जोङो जेब्लायबो जोङो थुलुंगा नांगौ, जोंनि गोसोखौ जोङो मोजां लाखिनांगौ, जोंनि गोसोखौ जोङो रंजाहोनांगौ। दिनै सुमि बसुमतारी बिथाङा सासे फरायसुलि, गोबाव समनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबोगासिनो दङ आरो बिथाङा बेबायदिनो आंनो कमेन्ट हरबाय थायो आरो बिथाङा दि आंनि बे मटिभेशनेल भिडिअखौ नायनानै, स्पिचखौ खोनासंनानै थुलुंगाखांनाय मोन्दों, बेनो आंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव। आङो बेखौनो लुबैदों जोंनि फरायसुलिफ्रा जाहाथे मटिभेशनेल भिडिअखौ नायनानै, मटिभेशनेल स्पिचखौ खोनासंनानै गोसोआव थुलुंगा लानानै गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थायो, गावनि थांखिनिफ्राय जाहाथे दोरोदा, जाहाथे डाइभार्ट जाया, गावखौ हमथानानै लाखिनो हायो आरो इयुनाव जाहाथे उथ्रिसार जाहैनो हायो, बेखौनो आङो लुबैदों। सुमि बसुमतारी, नोंथांनि थांखिया जाफुंसारथों, नोंथांखौ इसोरा अरायसम अनहरथों आरो नोंथाङा अरायसम बयनिफ्रायबो गेदेरफोरनिफ्राय बोर मोनथों, थुलुंगा मोनथों, नोंथांनि जिउआ उथ्रिसार जाथों, बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। गोजोन्थों।